गामियाव कायसा देवाली उत्सव और प्राय 200 बोसोरनि सिगां अब कुसुं अब वंश परम्परा अब हायकिन मताय जायजानि दंमोन आंथ' टोलिंग गामिनि सुबुं जेहेतु अब आंनि निजे सब विलेज अबनि बागै आं प्रत्येक बोसोर प्रायनो मानजागो और प्राय बोसोर जोंथागो बनि बागै टोलिंग मताय सोर बर'रक मेन टोलिंग मताय दा माबा बर'रक साइबि आङै मानो टोलिंग मतायो गोबांबा बर'रक आगिनि सिमिना मानि सिखायो हायके बर'रक जदा पुजो खाने हायके एमां बिसोर अनेक किसु सानोगो लेकिन टोलिंग मतायो बर'रक पुजो खायो सोर बोसोर चलाय दमोन दाबो कमि आरो कन्टिन्यू प्रग्राम माने अब हायके डेली ने ini sudah orang Diwali उत्सव सिमिन याबो कन्टिन्यू और प्रोग्राम चलि दङ अब हायके जों सेराय ini सिमिन हायके जिनि मा बाबु सं सिमिन और हेबा ngobनो पाइने नखरनो जे दिनै गोबांनो फाइबोनो आं ngobनो पाइने मथो और बांकक साथा एन्जय खालायनि हेबा निजिनि जान गोथां तमन बागै सेप माखायनाय दानि बागै जों अरो निया उसखौ अरो कन्टिन्यू बाइक एक्सिडेन्ट गाय चिन बरना थै दङ जों खात थामजा अब बागानि दिनै ना मेलाव फाइनो आगिरगो जोंनो प्राय मेलाव फाइनाय प्रायनो गथनार गथि दाग्लाय जों अबनो सिनि सुरि सान दंनाय काति रजानि जों अबहाय अब गाहाम फोरोंखानाबो फाइफिरगै हायके जों अबहाय अमुसिफ्रा हामिया अबहाय कोनो मते गथि हेतै जों अबनो नायो अबहाय किन चिनो टोलिंग मते गाहाम फोरोंखायो बा पार थायै जब फाइनो लायो अबनो सासनि तसनि लाइक हामबाय दिनै जों जागायाव टोलिंग मताय दिवाली फेस्टिवल आइसक खायजा मन्दिराव खुलिनाय लेखा टोलिंग मताय दिवाली फेस्टिवल Jawa Sati musimman tenang sini sini Ramon Pujari Pani Joto Alam Nishubasu Mesin Bisu Ko Panda ke Wakil Wajilai di Chongsujigo Simpai Sinatar Bisuro sini Kaiman Jakene Naroya Kono Sumo Haiba sini Kasumo si Salo Kalnai Koine sini Volunteer Suno Diwali ini kaca chati penuh omoni bisinti chati samputi jengkau mulai mana amdak lain kota lain jengkau mulai mana omosuku ini festival ini tahun mulai ini tangga omosuku bayar sari amdak lain omosuku kau karena itu kesubuh telangnya bangun jatuh no us kayu je Diwali utsav ni bisinti ini kau pani bisingo kota lain itu bergerak di kayu जतन गाहाम फोरों खालायै मातंथों जतन नखुङाव हामारि खबयै फायथों जोङो जतन खारथाय गायसे सोंगो सार अरत मा आमचे आबोनो हासालनि फायनाय सामफानि फायनाय जतन गाहाम फोरोंथे तंगै थांबाय जे अर जागाव कोनो वालायमोन गलायमोन नायसलायमोन थांथों जतन गाहाम फोरोंथे तंगै दिनैनि मेलाव तंथलायै